खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पान्जाब बेंक आरो इन्डियान बेंकआव जोङो आधार कार्डखौ जोङो गावनि मबाइलजोंनो माबोरै लिंक खालामो। जायफोरना पान्जाब बेंक दं बिनिफ्राय इन्डियान बेंक दं नोंथांमोना आधार कार्डखौ गावबागावनि मबाइलजोंनो लिंक खालामना लानो हागोन नैबे भिडिअनि गेजेरजों नायै नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन आरो जायफ्रा गोदान दिनैसो फार्स्ट टाइम गोदान आपडेट चेनेलनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नायबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना सानफ्रामबो मोनबाय थानो हागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै। जोङो पान्जाब बेंक इन्डियान बेंकआव जोङो माबोरै आधार कार्डखौ लिंक खालामगोन गावनि मबाइलजोंनो खालामना लानो हागोन। पान्जाब बेंक इन्डियान बेंकजों आधार कार्डजों लिंक खालामना लानो हागोन। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो। बिनिफ्राय आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो सार्च खालामनांगोन। आं अब्ला नोंथांमोननो खोन्थाग्रोगोन जोङो पान्जाब बेंकनिखौ माबोरै आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामो बेखौ खोन्थाग्रोगोन आङो। अब्ला बेयाव सार्च खालामनांगोन नोंसोरो। बेयाव नायबानो जाबाय पान्जाब बेंक आधार लिंक बेखौ सार्च खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोना बे वेबसाइटआव थुबानो जाबाय खनसे। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेखौ एसे बोखोदो नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दंखायो नै क्लिक हियार फर अटिपि बाजेट आधार सेन्डिं बेयाव थुना नायबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थानि। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोननाव बिदों बेयाव एकाउन्ट नाम्बार बेयाव दङ स्टेप 1 स्टेप 2 स्टेप 3 बेखौ कमप्लिट खालामजोबनांगौ। अब्लानो नोंनि जायफोरना पान्जाब बेंक आरो आधार कार्डजों लिंक खालामनो गोसो बेंक एकाउन्टजों नोंथांमोननि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जागोन। बेयाव मा होनांगौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानि। बेयाव एकाउन्ट नाम्बार होदो बिनिफ्राय कन्टिनिउ थुदो। बिनिफ्राय नोंनाव बेंक एकाउन्टजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव अटिपि नाम्बार फैगोन। बिनिफ्राय बे अटिपि नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंथांमोना अटिपि नाम्बार होखांनायनि उनाव गाहायाव नोंसोरो आधार कार्ड नाम्बार होनो मोनगोन। बिनिफ्राय आधार कार्ड होखांनायनि उनाव नोंसोरो बेयाव नोंसोर नुगोन भेलिडेट बे भेलिडेटआव नोंसोरो बाटनाव खनसे थुनानै होदो। अब्लानो नोंनि बे पान्जाब बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जागोन। बेयाव साक्सेसफुल देखायगोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो लिंक खालामना लानो हागोन। आं नोंथांमोननो बेखौ डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना डाइरेक्ट नैबे पेजाव फैगोन। नोंथांमोना जायफोरना पान्जाब बेंक दङ एकाउन्ट दङ नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामाखै नोंथांमोना खालामनो हागोन। बेयाव सिम्पोल ओरैनो लिरखानाय दंखायो। बेयाव नायबानो जाबाय। फरायनानैबो नायनो हागोन नोंसोरो। अब्ला आङो दा खोन्थागोन जोङो इन्डियान बेंकजों आधार कार्डजों माबोरै लिंक खालामगोन। अब्ला आं फार्स्टनि पेजाव फैगोन। नोंथांमोननो बेखौबो खोन्थानानै होनि आङो। अब्ला आङो फार्स्टनि पेजाव फैबाय। बेयाव नोंथांमोना लिरनांगोन इन्डियान बेंक आधार लिंक। अब्ला बिनि फार्स्टनि पेजानो बेयाव नायबानो जाबाय अनलाइन आधार सेन्डिं बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि जुम खालामनानै बेयाव नायदो। बेयाव नोंसोरो बे केपचाखौ होबानो जाबाय। बेयाव बिनिफ्राय आइ एग्रियाव थुदो। बिनिफ्राय नोंसिनाव बेयाव अपसन ओंखारखागोन एकाउन्ट नाम्बार होनांगौनि। बिनिफ्राय नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होदो। बिनिफ्राय अटिपि नाम्बार हरगोन मबाइल नाम्बार लिंकआव बेयाव नोंसोरो अटिपि नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंसोरो साबमिट थुनानै होबानो जाबाय। अब्लानो नोंसिनि बे इन्डियान बेंकजों नोंसिनि बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जागोन 100% बेयाव साक्सेसफुल जागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो नायनो हागोन गावबागावनि मबाइलजों आरो नोंथांमोना बानायना लानो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। बिनिफ्राय आंना दा इन्डियान बेंकबो नङा बिनिफ्राय आंना पान्जाब बेंकबो नङा गैया। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो लिंक खालामनानै खोन्थानो हायाखै। अब्लाबो आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनानै होबाय। जायफ्रा लिंक खालामाखै नोंथांमोना लिंक खालामना लानो हागोन। बेफोरबायदिनो आं डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना डाइरेक्ट नैबे पेजावनो फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना गोसोबायदि खालामना लानो हागोन गावबागावनि बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। आंनिफ्राय रोजा रोजा नोंथांमोनखौ साबायखर बावहरो। बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन।